दाउला फिसा दंमोन। हाथायसो खैबावो हाथाय खैयो गोखैसो था थैबाय नालाय गैला बेल बेमार जायै थैजोब्बाय 16थाल'सै गरमथारना गाथोनाव थांनानै दासो फैदोंना आदार मोनजायाबाथाय डिस्टार्बखा
बिसिना आदार होबायमोन आइया आदार होखाबाय हो न'आव थांसै हो ओंखाम दं सङाबा दा माखौ जानो ओंख्रि
दाउखौनो माइरं खोबथेनानै दोनबाय थादों बेखौ ओरै खोबसिननानै दोन्दोंना नों दाउआ बे माइरं सिङावहाय ओरै खोबसिननानै दोनबाय थाबाय बाव औ ओमफ्राय ओरै माइ होनो होननानै बोखारबाय आं दाउथु ओंखारबाय बेबा बेसे गोबाव दोनबाय जाला इखौ थांदो सल्ल'थाल'सो फोजोबदों थांदो बायदो थांदो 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 दैयाव थांदो गैला मोनजानायखाय फोरानगाल' थाइगारदां एक दुई तीन चारि 8 12 16 माब्रै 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 Hey, hey, tap kari.